लोगोफोर एक्सिडेन्ट जालायबाय बलेर पिकआपजों ट्राकजों। हेल' गाइस, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर मोनसे एक्सिडेन्ट जादों जोंनि खाथियाव नेशनेल हाइवेआव। बे एक्सिडेन्ट जानायाव आं थांदोंमोन, ओमफ्राय ससे भिडिअ क्लिप खालामना लाबोदों। ओमफ्राय बे भिडिअ क्लिप खालामना लाबोनायनि जाहोना जाहैबाय बेयाव गारि सालायग्राफोरखौ मोनसे मेसेज हरनो सानदों। मानो होनना बुङोब्ला नैबे एक्सिडेन्ट केसा दा रं साइडजों फैनानै जिसो जाफैदों नालाय, ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोननिसिम गुरैयै मोनसे मेसेज खालामनो सानदों आं। मानो होनना बुङोब्ला नैबे टल गेटखौ बासायनो थाखाय 200-300खौ बासायनो थाखाय जोंनियाव मा ओरैजों रं साइडजों बारनानै आगदा साइडनि लामाजों सालायबोयो सानजा दावखोनाय गारिया। जोंनाथ' सानजा दावखोनाय गारिया ओरैजाय आगसि साइडजोंसो थायो नालाय लामायाथ', जोंनिया सानजा दावखोलांनाया लामायाथ' बिसो नालाय। ओमफ्राय दा बिसोरो टल गेटखौ बारनो थाखाय टल गेटखौ मोनसे बारग्रा मोनसे लामा दं, ओरै गामि सिंजों हाबलांनांगौ। ओमफ्राय बियो ओरै रं साइड सालायबासो बै लामाखौ मोनो नालाय। ओमफ्राय बेखौ दा मानसिफ्रा बै लामाखौ होसोबोनानै रं साइड फैयो। ओमफ्राय दिनैनि केसा जाहैबाय रं साइड फैदोंबाबो बिथाङा मा खालामदों, रं साइडआ दानियाथ' जोंनियाहाय मा जाखो, सिगांनि बायदिथ' नंला। सिगां ओरै सानजा दावखोयोबा आगसिजों लायोमोन, ओमफ्राय सोनाबहा दावखोयोबा आगदाजों लायोमोन ना। ओमफ्राय बेथ' नंला, दाबो बे सिस्टेमानो आरोना, सिस्टेमाथ' दाबो बिदिनो। ओमफ्राय खिन्थु बै थांनाय फैनाय लामायाथ' आलदा आलदा जानायजों लोगोसे जोंनियाहाय मा रं साइड सालायोबा डिभाइडारनि सेरजों मालाबाबो दालाखासै आरो लोगोफोर। सोरबा मेरला मानसि सालायो बे डिभाइडार होनाया मोनसे ओरै गेजेराव मोनसे वाल होनाया, बेनि सेरजों मालाबा सालायनाङा आरो बेजों सालायबोयोबा मा एक्सिडेन्ट जानायनि बुहुत चान्स थायो। मानो होनना बुङोब्ला दा 10 साखा गारिया बै डिभाइडारजोंसो लाबोखायो आरो, ओमफ्राय डिभाइडारजोंसो बिसोर सालायजाबबोयो। ओमफ्राय बिसोरो हरजाय डिभाइडार गैयै मोनसे साइड दंना ओरैजाय, सानजानिफ्राय दावखोयोबा सोनाबहा दावखोलाङोबा ओरै आगसि जायो। बे आगसि साइडजोंथ' जेबो थाया, डिभाइडारबो थायाना, बे साइडजोंसो जोङो लानांगौ जायो रं साइड सालायोबा। ओमफ्राय सोरबा मोनथियो ना मोनथिया होननांगौ जाखो, सोरबा बिजोंनो स्कुटिफोरबाबो सालायफेरिफ्रा बे डिभाइडार सेरजोंसो सालायो आरो। ओमफ्राय सिगां थिगैनो दं सालायनाया, खिन्थुबा नों गारि सालायनायखौबो फल' खालामनांगौ नालाय। जों दा 10 साखायाथ' डिभाइडारनि सेरजोंसो फुरा सिबखावबोयो आरो बिसोरो। बिजों लाबाथाय एक्सिडेन्ट जानायनि चान्सआ बांसिन थाखायो आरो। ओमफ्राय दा नैबे एक्सिडेन्ट जानायाबो बिदि सालायनायनि खारनावसो बे एक्सिडेन्टआ जादों। ओमफ्राय नोंथांमोना, आङो जिखुनु जाया बारा जेबो बुंला, नोंथांमोननो बै भिडिअ क्लिपखौ होगोन। ओमफ्राय भिडिअ क्लिपखौ नायनानै लानो हागोन नोंथांमोना मा सिस्टेमाव सालायबोनानै नैबे एक्सिडेन्टआ जाया। बे एक्सिडेन्टआ जानांगौ गैयामोन। मानो होनना बुङोब्ला बियो डिभाइडारनि सेरजों लाबोनायनि खारनाव बे एक्सिडेन्टआ जादों होननानै बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला डिभाइडारनि ओरै बे सानजा दावखोदोंमोन नालाय, डिभाइडारनि ओरै आगदा साइडजों लायोमोनब्ला बियो एक्सिडेन्टआ जायामोन आरो। मानो होनना बुङोब्ला बिजों खालि हंगारखायो 10 साखाया, जेब्लायबो खालि हंगारो। ओमफ्राय मालाबा समाव सालायजाबबोयो गारि होंगो दोंगोबा, ओमफ्राय गारि बारा होंगो दोंगो नङाबा बे डिभाइडार सेर बिसोर लाइन सालायबोयो आरो। ओमफ्राय जोंनि सालायनाय सिस्टेमा जायाखै बियो। ओमफ्राय सोरबा अनेक नुबाय आं हिनजावफोरखौबो स्कुटि सालायनायफोरखौ बे डिभाइडार सेरजोंसो रं साइड सालायो बिसोरो। खिन्थु बिदि सालायबाय थानांगौबा एक्सिडेन्ट जानायनि चान्सआ बुहुत दं आरो, बुहुत रिक्स। ओंखायनो नोंथांमोनाबो सोरबा सालायोमोनब्ला बेखौ बिदि सालायनायखौ नांगौबा रं साइड सालायोबाबो ओरै डिभाइडारनि ओरै आगदा साइडजों सालाय। जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। राजस्थान गारि गैया बैहा लोगोफोर एक्सिडेन्ट जालायबाय बलेर पिकआपजों ट्राकजों। बलेर'ना गैखाला, रं साइड फैदोंमोन, टल गेटखौ बारनोनो रं साइड फैबाय, नै दा एक्सिडेन्ट जाफैबाय बिदि सौदावलायफैबाय। माबोरै जादों गैखायानो, ड्राइभारा बासायबाय खाफाल गोनां। नायनानैथ' बासायथाव नुखायाना, खर' गोलावखायसो बासायदों दाबो। बेना ड्राइभारा खारबायनो, थैबाय सानना खारदोंनो ड्राइभारा बेना। नै टल गेट बासायनो थाखायनो फैबाय रं साइडजों। इंखुर लाना फैनाय गसाइगावनिफ्राय इंखुर दखाननि माल।